मानसियालाय माबायदि बोरायना सेंग्रा? सेंग्रासो जागोन ना जाया दसजन? 12 हा 12 बेसेबां? 12 नंगौ नामा? टेन लादो दे उनाव खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो गोजोन फुंबिलि लोगोफोर माने फेसबुकाव नायबानो नोंथांमोना भुमिकानि भाइराल कल रेकर्ड नंगौना नङा आं मिथिया नाथाय नोंथांमोननि बुंनायफोराव माने बे भुमिकायानो थार होनना बुंदों आरोना आं मोनसे भिडिअ अलरेडि होबायमोन बेयाव माने 100% कमेन्टआ माने भुमिका होननानै फैदों आरोना भुमिका मुसाहारि जिहेतु आं भुमिकाखौ मोजां सानोमोन माबायदि माने बेखौ मिम्स बानायो नाथाय बेबायदि फाल्तु सानाखैमोन ओमफ्राय दा खोनानो मोनबाय आरोना बेबो जोबोद गाज्रि मार गावनि सोलेर माबालायनाय बेबायदि बर' सिख्लाफोरा लाजिनायाव गैला आरोना माने ओमफ्राय माबायदि बिदि गावनि बिमा बिफा एबा फंबाय बिनानाव दंना गैया आरोना माने लाजिनाय दंना गैया आरोना माने बर' सिख्लाफोरा भुमिकाल' नङा माने बेबायदि गोबां गोजान जायगायाव एबा बर' गामियावनो जोंनि आसामाव बेबायदि खोनागासिनो दोङो ओमफ्राय नोंथांमोना कल रेकर्डखौ नायनो हागोन आं होगासिनो दसे अब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलां माने कल रेकर्डखौ आं होगासिनो आरोना नोंथांमोना कमेन्टआव हरलाय बे भुमिका नंमारगौ ना नङा ना इडिटसो आंनि बायदिबा भुमिकायानो नंगौ बायदि मोनलायबाय आंना नोंथांमोननि कमेन्ट खालामनायाव मैयानि ओमफ्राय फेसबुकाव गोबां भाइराल जागासिनो दं आरोना माबा बङाइगाव माने दा माबासो ओंखारलांगोन एसे मोनाब्लि अबाय थागोन ओमफ्राय? बङाइगावआवनो ओमफ्राय बङाइगावनिफ्राय नोंखौ गाबोन दोनफैनोसै फुङाव माने बिदिनो 8टा 9टा ओमफ्राय नोंसोर सासेना सानै मानसिफोरा जेनेबा नों हारसिंल' फैखागोन ना नोंजों लोगो दंफायो आरो नोंनि लोगोनि लोगो दंफायो? ओहो थांनायाव आंजों सासे लोगो थांफागोन ओमफ्राय नों थागोन साथाम माने आंनि लोगोआसो माबागोन आरोखि ना थागोन नोंजों ओमफ्राय बेनो आरोखि मानसियालाय माबायदि बोरायना सेंग्रा? सेंग्रासो मा नाम? आयौ नाम साम नांजोबगौ उनाव लोगो मोनगोनब्रा दाहाय थांबा जागोन ना जाया दसजन? 12 हा 12 बेसेबां? 12 10 लादो दे उनाव लोगो मोनबाय थाखागोन ना ओमफ्राय माहाय थागोन ओमफ्राय जायगाया? बङाइगाव मा जायगायाव? बङाइगावनोथ' मा जायगा? बङाइगावआवनो दङ जायगा दङ बे माने लोगोनि रुम दं नालाय लोगोनि रुमावसो? औ रुमाव रावबो थाया मालिक थाया नालाय लोगोनि रुमावसो थागोन बियो ओमफ्राय रुमावहाय मानसिफोर थाया आरो लोगो दिगि रावबो थाया? ओहो बिल्डिंसोखा हारसिंसो बे माबा थायो लोगोफोर थायोमोन नालाय लोगोफ्रा थाला आरोखि थांजोबगोन जों थांबा दिनै नोंसोर थांबा नामा? औ जों थांबा जोंनो रुमखौ होलांखागोन ओमफ्राय आं बिसोरजों नुजाथिनांगौ आरो नामा? नुजायालै नों गारि सिङावसो थागोन ना बोरै नुजानांगौ आं नुजाथिया दै दे जागोन दे होमबा र' आं नोंनो दा माने दा माबाथ' 2:32 आं नोंनो र' आधा घन्टासो उनाव फन हरफिनगासिनो दं दे खोनाबाय? आधा घन्टासो उनाव फन खालामफिनगासिनो दं आं नोंनो औ बे आब'नावनो फन खालामबानो जायो आं माबानानै जिमाव थांसै दुगैनानै दे जागोन स' नोंथांमोना बे कल रेकर्डखौ नुबाय जानांगौ ओमफ्राय जोबोद लाजिनो गोनां आरोना माने फेसबुकावथ' गेदेर उन्दैया नायखानाय जायो ओमफ्राय एसेबो लाजिनाय गैया मा बुंनो आरोना भुमिका मुसाहारि मोजांसो सानदोंमोन आंबो सानसे समायाव खिन्थु मिम्सबो बानायबाय थायो मानसिफोरा बाट बेबायदि फाल्तु सिख्ला सानाखैमोन आरोना गावनि सोलेरखौ माबा होनाय दा मोनथिनो मोनबाय दे भुमिकायाबो सासे गाज्रि मानसि भुमिकाल' नङा जों बर' हारिफोराव गोबां दावनाव जागासिनो दङ आरोना माने बेबायदिनो हारिजों हारि फानलायनाय बायदि जागोन माने उनहालागै बेबायदि आंनि साननाय आरोना गावजों गाव दा नुबाय माबायदि गावनि गाव सोलेरखौ फाननानै फैसा खामायनाय माबानाय बेबायदि जाया आरोना बर'फोराव जेबो डेभेलप जानो रोंला बर'फोरा ओमफ्राय बर' सिख्लाफोरा माने बिमा बिफाया मा फोरोंदों आरोना माने एक्सुवेलि आं बिमा बिफानि होनना बाथ्रा बुंबा एसे गोरोन्थिबो साननो हागौ नोंथांमोना बिमा बिफाया गासैखौबो मोजांखौनो फोरोङो आरोना
स' गावनि फिसाफोरासो मोजां जानो रोङा ओमफ्राय दाया सोरनि जायो बिमा बिफानि जायो बिनि बिमा बिफाया मा सोलोंखो मा फोरोंखो उन्दैनिफ्राय बिनि फिसाजो बिनि फिसालाया बेबायदि जादो बेबायदि भाइराल बेबायदि गाज्रि भिडिअ बेबायदि गाज्रि मोनसे बेबायदि जायो आरोना एक्सुवेलि बिमा बिफाया उन्दैनिफ्रायनो रावखौबो गाज्रि जा होननानै फोरोङा मोजां जाथोंनासो फोरोङो लेखा फरा फोरोङो मा फोरोङो नाथाय गावनि फिसालाया जुदि हयथ' फिसाजोआ मोजां जानो रोङाबा बियो सोरनि नाम मिथियो बिमा बिफानि नाम मिथियो नंगौना गाव मोजां जानो रोंनांगोन बिमा बिफानिल' बुंनायदोबो जाया गावबो साननो रोंनांगोन ना बेबायदि आरोना गाज्रि मोननाङा ना रेकर्डआ सोरनि उथियो बिमा बिफानि उथियो माबा मोनसे गाज्रि जाबा गन्थंखौ सोर हायो फिसाला फिसाजोफोरासो हायो ओमफ्राय बिमा बिफायासो लाजिनो गोनां जायो आरोना बे बाथ्रा बेबायदि जायो आरोना थ' आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो गोसो गैया नोंथांमोना नायनो बरिं मोनगोन जानांगौ बिनिनो आं मोननैसो सावरायबावनोसै गाज्रि मोनाबा सुइटार बोराय होनो दे गाज्रि साननाङा ना ओमफ्राय भुमिकाया माने भुमिका मुसाहारिया एसे बुजिगोरों बायदि मानसिबो माने सर्ट मुभियावबो नुदों जोङो बेबायदि गाज्रि माबायो आखुयै साननानै लिरनो फरायनो रोङै बायदि बेफोरबायदि खामानिखौ मानो मावनो सानदों आरोना माने गिनाय दोंना गैया लाजिनाय दोंना गैया ना मा बुंनो आरो नोंनिनो गोरोन्थि जागोन उनहालागै अपमान जागोन मान सनमान हानि जागोन बेबायदि खामानिखौ मावबा ओमफ्राय दे लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालाम बे भुमिका नंमारगौ रियेल ना फेक ना एडिटसो आं भइसआवबो आं नंगौ बायदि मोनदों आरो नोंथांमोननि बुंनायावबो नंगौ बायदि मोनबाय आङो माने 100%नि भितराव 100% कमेन्टआनो भुमिका होननानै आंनि सिगाङाव फोरमायहरदों आरोना कमेन्टआव ओमफ्राय वाट्सएप ग्रुप दङ जोंना मोनसे वाट्सएप ग्रुपआवथ' बुंहरखादो आं बेयावनो मोनदो भुमिकानि भाइराल भिडिअखौ जिखुनु आं निउस भिडिअबो बेयावसो लानाय जायो आरो फेसबुकआवथ' मोनखायोना फेसबुकआवबो नायदों आङो ओमफ्राय बेबायदिनो आरोना ओमफ्राय मा बुंबावनो ना जोंनिया बर' सिख्लाफोराथ' बुजिनाय गैखाया सानफ्रामबो बेबायदि भाइराल ओंखारखाबाय थायो बेल' नङा हमनांगौबाथ' गोबाङानो दङ ना मानसिया खिन्थु हमजाबाबोथ' लासिंनि बाथ्रा दङ जों बर'खौ हमबाय थायोबाबोथ' लासिं जागोन बेनिखायनो किसुमाना हमा आरोना हमनो गोनांबा गोबां दङ बेफोरबायदि ओमफ्राय गावनिनो बिब' बिनानाव हिसाबै अनलायना दोनो आरोना माने किसुमानखौ थिग बेबायदि मेगनजों मेगन नुथारबासो हमजानाय जायो गुवाहाटिफोराव गोबां मानसि दङ बेबायदिनो हमजानाय आरो हमजाबोबायबो जों भिडिअफोराव नुगासिनो एक्सुवेलि बाथ्राया बेबायदि जायो माने हमाबाबो बायध' गैया जों बर' सिख्ला माने टाउनाव थांजानो गिया आरोना हमग्राफ्रा माने मोजां जाथों जोंनिनो फिसाजो बायदि जोंनि बिनानाव बायदि जायो हमनानै एसे थिग बानायनि होमबासो बर' सिख्लाफ्रा बेफोर भिडिअखौ नुनानै एसे मोजां जानाय बायदि होननानै ओमफ्राय खायफाया बुङो आरोना भिडिअ लानाङा माबानाङा शेयार खालामनाङा होनना बेबो नंगौ नाथाय बेबायदिबा एसे गोरोन्थि जागोन बायदि मोनो आङो मानोना बेबायदि जुदि भिडिअ लायालासिनो दोनबा आरो एसे सेफ खालामाबा हमनाय सामनाय सेफ खालामाबा गोबां बर' सिख्लाफोरा बेबायदि लाइनाव हाबगोन आरोना माने डाउनाव थांगोन बेबायदि लासिं खामानिखौ मावबाय थागोन ना बेनिखायनो जितु नुनाय खोनानायफोरखौ हमनांगौ मोजाङै गियान फोरोंनांगौ गावनि इयुननि थाखाय बा लाइफनि थाखाय फोरोंनांगौ मोजाङै जितु जोंनि बर' सिख्लाफोरा गोबां मोजाङै रायजो संसार जानो हानाय बायदि गुबुन हारिजों थगायजायै बायदि डाउनाव थाङै बायदि खालामनांगोन आरोना बेबायदि आरोना बिराद मोजां रावजों फोरोंनांगोन आरो जितु फोरोंनायाव जुदि खायफा गाज्रिबो मोनो बेफोरखौथ' आरो बुंनाबो बुंस'हाया बुजायनाबो बुंस'हाया जितु मोजाङा मोजांखा गाज्रिया गाज्रिखा होननाय बेबायदिनोथ' गाज्रिनि लामायाव गाज्रि जालांफायो जितु बेफोर भिडिअखौनो ओमफ्राय गावसोरथ' गाज्रि जाबाय देरफुनाय उन्दै बिनानावमोनखौ जाहाथे गाज्रि खामानियाव गाज्रि दावनाव लाङा बेबायदि आरोना नोंसोरथ' जाबाय नाथाय उन्दैफोरखौ बेबायदि फोरोंनाङा आरोना बेबायदि आरोना ओमफ्राय एसे सानै हयै नोंथांमोना खामानिखौ मावनांगौ जिहेतु सिस्टारमोनखौ आं बुंनाय जादों रावबो गाज्रि मोननाङा आरोना आंनो
गाज्रि मानसि गाज्रि सिस्टारफोरखौ बुंनाय जादों बेबायदिनो आरोना बुंनो गोनांबा बहुद दोङो भिडिअ बुंबाय थानो हाया नोंथांमोना बरिं मोनगोन जानांगो होमबा आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय थ' नोंथांमोना मा सानदो नैबे भुमिका रियेल नंगौना नङा आं लास्टआव खनसे बुंबोबाय कमेन्टआव खालामना बुंहर आरो नङाबाबो बुंहर आरोना थगायनो मोना रावखौबो राव थगायलायनो मोना आरोना गाज्रि जायो जोबनायाव नै आरो खनसे मोजां खोनासंबोनाला आरो मोजां नायबोनाला आं होथारबाय आरोना दा माबा संखारलांगोन एसे मोनाब्लि अबाय थागोन ओमफ्राय बङाइगावआवनो ओमफ्राय बङाइगावनिफ्राय नोंखौ गाबोन दोनफिनसै फुङाव माने बिदिनो 8टा 9टा ओमफ्राय नोंसोर सासेना सानै मानसिफोरा जेनेबा नों हारसिंल' फैखागोन ना नोंजों लोगो दंफायो आरो नोंनि लोगोनि लोगो दंफायो ओहो थांनायाव आंजों सासे लोगो थांफागोन ओमफ्राय नों थागोन साथाम माने आंनि लोगोआसो माबागोन आरोखि ना थागोन नोंजों ओमफ्राय बेनो आरोखि मानसियालाय माबायदि बोरायना सेंग्रासो मा नाम आयौ नाम साम नांजोबगौ उनाव लोगो मोनगोनब्रा दाहाय थांबा जागोन ना जाया दसजन 12 हा 12 बेसेबां 12 10 लादो दे उनाव लोगो मोनबाय थाखागोन ना ओमफ्राय माहाय थागोन ओमफ्राय जायगाया बङाइगाव मा जायगाया बङाइगावनोथ' मा जायगा बङाइगावआवनो दङ जायगा दङ बे माने लोगोनि रुम दं नालाय लोगोनि रुमावसो औ रुमाव रावबो थाया मालिक थाया नालाय लोगोनि रुमावसो थागोन बियो ओमफ्राय रुमावहाय मानसिफोर थाया आरो लोगो दिगि रावबो थाया ओहो बिल्डिंसोखा हारसिंसो बे माबा थायो लोगोफोर थायोमोन नालाय लोगोफ्रा थाला आरोखि थांजोबगोन जों थांबा दिनै नोंसोर थांबा नामा औ जों थांबा जोंनो रुमखौ होलांखागोन ओमफ्राय आं बिसोरजों नुजाथिनांगौ आरो नामा नुजायालै नों गारि सिङावसो थागोन ना बोरै नुजानांगौ आं नुजाथिया दै दे जागोन दे होमबा र' आं नोंनो दा माने दा माबाथ' 2:32 आं नोंनो र' आधा घन्टासो उनाव फन हरफिनगासिनो दं खोनाबाय आधा घन्टासो उनाव फन खालामफिनगासिनो दं आं नोंनो औ बे आब'नावनो फन खालामबानो जायो आं माबानानै जिमाव थांसै दुगैनानै दे जागोन स' भुमिकानि बायदि खोनादों ना आंबो भुमिकानि बायदि खोनादो माथोखौ ओमफ्राय मानसिखौसो नुवाखै आरो ना दे होमबा ना आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोलावद्रायसो जाबाय नायनो गोलाव जालांबाय आं भिडिअखौ मोननै होनाय जाबाय भुमिकानि कल रेकर्डखौ ना ओमफ्राय आंखौ दा दसे उनाव लोगो मोनफिनगोन लोगोफोर दानि थाखाय भिडिअ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय आरो ना दे बाय आं नै सुइटारबो रायगारनासो दङ आरो ना नोंथांमोना मुगैनाङा नि बेकग्राउन्डआबो एसे बेरान्थिसो दङ आङो ना एसे गोजानाव फैना दङ आङो न' खाथियाव नङा आबैलानि न' खाथियाव फैना दङ आरो ना दे होमबा दिनैनि भिडिअ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय